Hi friends, गासिखौबो खुलुमबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां साननि उनाव आङो मोननैसो इम्पोर्टेन्ट पॉइंट्स डिस्कासन खालामनानै फैदों बारा गोबाव डिस्कासन खालामा टेट एग्जामनि थाखाय माखासे मिथिनो गोनां आरो रोंनो गोनां मोननैसो इम्पोर्टेन्ट पॉइंट्सफोरनि सोमोन्दै बा इम्पोर्टेन्ट बाथ्राफोरनि सोमोन्दै सावरायनो आङो टेट एग्जामाथ' सफैबायानो दिनै 2 तारिख बा 10 तारिख बाथा बारा दिन गैला 7-8 दिन सप्तासे दं होनना हमना लानो हायो जोङो स' नोंथांमोना हयथ' मोजाङै प्रिपारेसन खालामबाय थादों आं नोंथांमोननि थाखाय जथेस्थ' नाजाबोबाय सिगांनिफ्रायनो नाजाबाय थागोन 7 दिननि गेजेरावबो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोननैसो टिप्स होनो नागिरदों जे टेट एग्जामा माबायदि फरायबोदों नोंथांमोना आरो दा सप्तासेनि गेजेराव नोंथांमोना माबायदि फरायबावनांगोन आं बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय स' आरो नोंथांमोननि आं नैखौबो देखायगोन दिनै टेट एग्जामाव जोंनि बे OMR शीट ऑप्टिकल मार्क रिकग्निशन जितु OMR शीट माने नोंथांनि एन्सार शीट होनना बुंनो हागोन जोङो एन्सार शीट नों दागो फोनगोन जानाय बे दागो फोननायनि शीटखौ आं नोंथांमोन देखायगोन बे शीटआ माबायदि जायो आनजादाव नोंथाङा ओरैबायदि हमनानै ला नैबे कुइसन पेपार एक्सट्रा थागोन बेनिफ्राय OMR शीटआ ओरैबायदि एक्सट्रा थागोन नोंना दाना नों मा खालामनांगोन कुइसनखौ नायनांगोन कुइसन हमना ला 1 नाम्बार कुइसन सोंबाय ओमफ्राय 1 नाम्बार कुइसननि अपसना मा मोनसे ए ना बि ना सि हमना ला 1 नाम्बार कुइसननि राइट एन्सारा हमना ला अपसन ए जुदि अपसन ए नंगौबाथाय नोंथाङा नै मोनसे OMR शीटआव फैनानै बे 1 नाम्बारनि अपसन ए आव ओरैबायदि दागो फोननांगोन थ' बे OMR शीटखौ आं नोंथांमोननो देखायगोन बे OMR शीटआ माबायदि आरो बेखौहाय बोरै दागो फोननांगौ आरो आनजाद जागायजेननायनि सिगाङावनो नोंथांना मोनसे खामानि थाबाय रुल नाम्बारखौबो नोंथाङा बेबायदि दागो फोननानैसो लिरनांगोन गिबियाव नोंथाङा नोंथांनि रुल नाम्बारखौ लिरना लाग्रोनांगोन बेनिफ्राय बे रुल नाम्बारनि जितु सानजिमाफोर बे सानजिमाफोरखौ नोंथाङा सिङाव ओरैबायदि दागो फोननांगोन हमना ला नोंथांनि रुल नाम्बारा 1 2 3 हमनानै लाबाय ओरैनो जास्ट हमनानैसो लादों आङो नोंथांनि रुल नाम्बारा बेबायदि जानाय नङा बायदि जागोन जायखिजाया आं 1 2 3 नोंथांनि रुल नाम्बार हमनानै लाबाय बे 1 2 3 बाथाय बेयाव माखासे बाक्सु थागोन बेयाव स' बाक्सुआव नोंथाङा बे 1खौ नायबाय 1खौ दागो फोनबाय बेनि उनाव 1नि उनाव मा दङ 2खौ दागो फोनबाय थ' बेबायदि नोंथाङा नोंथांनि रुल नाम्बारखौबो लिरनायनि उनाव दागो फोननांगोन थ' बेखौ आं एसे उनाव देखायगोन आं दिनै बुंग्रोनि नोंथांमोना बे सप्तासेनि गेजेराव माबायदि फरायनांगोन आङो ओरैनो इडुकेसनेल टिउटरियेल आं भिडिअ हेगारबावगोन बे साननि गेजेराव जेसेबां हायो नोंथांमोननो लाब जानायनि थाखाय थ' दिनै नोंथांमोननो आङो बुंनो नागिरदों टेट एग्जामाव नोंथाङा बोरैहाय टाइम मेनेज खालामनो आरो बोरैहाय लिरनो थ' नोंथांनो बेसेबां दं गासै LP सेक्सनखौ बुंग्रोनो नागिरदों आङो LP सेक्सनाव नोंथाङा बेसेबां मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा साबजेक्टनिया थागोन थ' मोनबा साबजेक्टआव इंलिश MIL CDP मेथ्स एन्ड EVS बे गासै गांबा साबजेक्टआव गांसेयाव 30 मार्क्सखौ थागोन 30 मार्क्सखौ थागोन स' बे 30 मार्क्सआव नोंथाङा माबायदि टाइम मेनेज खालामनो आरो नोंथाङा 30 मार्क्सआव गांसे साबजेक्टआव 30 मार्क्स बेनिफ्राय गासै मार्क्सआ नोंनिया बेसेबां जागोन 150 मार्क्स 150 माने 150 मार्क्सआव नोंथांनो टाइम दं 150 मिनिट्स थ' मोनसे कुइसननि एन्सार एटेम्प्ट खालामनायनि थाखाय नोंथांनो 1 मिनिट दं थ' नोंथाङा मोनसे कुइसनावनो 1 मिनिट चान्स मोन्दों टाइम मोन्दों खिन्थु बेलेग कम्पिटिटिभ एग्जाम स्टेट लेभेलनि बा सेन्ट्रेल लेभेलनि जितु कम्पिटिटिभ एग्जाम बे कम्पिटिटिभ एग्जामफोरा खिन्थु नोंथाङा 1 मिनिट मोना खिन्थु नोंथाङा बहुत लाकि इउ आर भेरि लाकि बिकज इउ आर हेभिं 1 मिनिट पर कुइसन मोनफ्रोम कुइसनाव नोंथाङा 1 मिनिट सम मोन्दों स' इट इज भेरि कनभिनियेन्ट फर आस जोंनि थाखाय बिराद सुबिदा गोनां बियो थ' थेवब्लाबो नोंथांमोना आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बांसिन कम्पिटिटिभ एग्जामाव एपियार जानाय केन्डिडेटफोरनि मोनसेल' देरसिन प्रब्लेमा जाबाय मा मिथिबायना बे प्रब्लेमा जाबाय आं बिराद हाबगौमोनलै आंहा समान थोदिया टाइमखौनो मेनेज खालामनो हायालै बिराद हानाय दोङोमोनलै बापरे बा मा जागोनलै इसेबां हानाय कुइसनखौ आङो टाइम मेनेज खालामनो हायैनि गारना फायजोबनांबायलै बे मोनसे कुइसनखौ आङो मेक्सिमाम कम्पिटिटिभ एग्जामनि केन्डिडेट्सफोरनिफ्राय आं खोनानो मोनो दिनै आं नोंथांमोननि सिगां बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जाहाथे आं नोंथांमोननिफ्राय जायफोरा टेट एग्जाम होगोन बिथांमोननिफ्राय आं जाहाथे बे मोनसे बाथ्राखौ खोनासंनो मोना दा खनसेयाव आंहा समखौनो मोनदियालै बिराद हानाय दंबोमोनलै हानायखौनो भुल खालामना फैदोंलै आङो समनि थाखाय आङो माखासे हानायखौनो खालामनो हादियालै बे जितु कमन मिस्टेक जायखौ जोङो फ्रिकुवेन्टलि जों खालामबाय थायो बे कमन मिस्टेकखौ जाहाथे टेट एग्जामाव रावबो खालामा आं बेनि थाखायनो मोननैसो टिप होनो नागिरदों नोंथांमोननो स' नोंथाङा दानो रेडि जाखा जाहाथे नोंथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जाया समनि थाखाय नोंथाङा जाहाथे मायबा मोनसे हानाय कुइसननि एन्सारखौनो लिरनानै गारबोनो मोना बिदि जानाङा
नोंथाङा जिखिनि 1 मिनिट आरो देरसिन नोंहा मोनसे कुइसनाव 1 मिनिट दङ माने नोंहा मेक्सिमाम टाइम दङ कम्पिटिटिभ एग्जामफोराव गासै कम्पिटिटिभ एग्जामफोराव गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोराव खिन्थु नोंथाङा 35 सेकेन्डस मोनो नोंथाङा मोनसे कुइसन सलुसन खालामनो थाखाय नोंथांनियाव 35 सेकेन्ड थायो खिन्थु जोंनि टेट एग्जामाव दा मोनसे कुइसनाव 1 मिनिट जों मोनगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा कुनु टाइमनि माने अभाब गैया बेयाव टाइमनि आंखाल जानाय नङा बेयाव थेवबो आं मोननैसो टिप्स होनो नागिरदों बेनि गेजेरावबो गोबाङानो खिन्थु समनि आंखालाव माखासे कुइसनफोरखौ बानायनो हानाय नङा हयथ' सासे सानै थागोन थ' बेनि थाखायनो आङो मोननैसो टिप्स होनो नागिरदों बे टिप्सआ जाहैबाय मा नोंथाङा गिबियाव माखौ खालामग्रोनांगोन मिथिबायना नोंथाङा मोनसे पेपारावनो हयथ' मोनसे पेपारावनो मोनसे माबा थागोन नालाय हमना ला फार्स्टआव इंलिश बिनि उनाव एमआइएल बिनि उनाव इभिएस बिनि उनाव मेथामेटिक्स बिनि उनाव सिडिपि थागोन ना नोंथाङा फार्स्ट माखौ खालामग्रोनांगोन मिथिबायना नोंथाङा जिथु टाइम कनजिउमिं साबजेक्ट जेरै मेथामेटिक्सखौ नोंथाङा मालाबा फार्स्टआव बानायखानाङा आं बुंदों मेथामेटिक्सखौ मालाबाबो फार्स्टआव बानायखानाङा नेभार सल्भ द क्वेश्चन्स इन मेथामेटिक्स इन द फर्स्ट ओके immediately after the starting of the examination you don't start your question solution with mathematics subjects mathematics subject नोंथाङा जागायजेना मानोना mathematics subjectआ टाइम कनजिउमिं बि नोंनो 2 घन्टाबो नांनो हानाय 1.5 घन्टाबो नांनो हानाय नों लाखै लाखै खालामबाय थायोब्ला बेनिखायनो मेथामेटिक्सखौ नोंथाङा गिबियाव खालामग्रोनाङा नोंथाङा गिबियाव इजिसिन साबजेक्ट जाय साबजेक्टआव कुनु टाइम कनजिउमिं नङा बे साबजेक्ट खालामग्रो जाय साबजेक्टआ कुनु साननो गोनां गैया लजिक बाहायनो गोनां गैया बेबायदि साबजेक्टखौ फार्स्टआव बानायग्रोनांगौ बेबायदि साबजेक्ट होनना बुङोबा नोंथाङा फार्स्टआव दङ एमआइएल नोंथाङा बारा साननो गोनां गैया बे दाजाब दानख' खालामसोनो गोनां गैया फार्स्ट एमआइएलखौ खालाम नोंथाङा आरो एमआइएलखौ खालामनाय समाव नोंथाङा टाइम राननानै लाखा जाहाथे नोंथाङा एमआइएल साबजेक्टनि 30टा कुइसन सलुसन खालामनायाव जाहाथे नोंथाङा 30 मिनिट हेगार हरा गुरिखौ नायखाबाय था जेब्लानो आनजादाव जिरायगोन टाइमखौ नायखाबाय था हमना ला नोंथांनि आनजादा 8:30 जागायजेनगोन 8:30निफ्राय नोंथाङा मोनसे टारगेट थानांगोन जे 8:00निफ्राय 8:30 जागायजेनोबा 9:00 लासे एमआइएलखौ सलुसन खालामनाया टाइमा थांनो मोननाय नङा माने नोंनिया 8:30 आनजादा जागायजेनोबा मेक्सिमाम नोंनिया 8:50 बा 45 हादार नङा 50नि बारा जानो हाया नोंथाङा 50 मिनिट हमना ला 20 मिनिटनि गेजेराव 20 मिनिट्सनि गेजेराव टारगेट लाखानांगोन नङाबा नों ओरैनो जुजिबाय थाना लाब गैया कारण नोंहा माखासे हानाय कुइसन दं ना उनथिंगालै नों हायिखौ जुजि नोङो खिन्थु 1 मिनिटनि नोङो बारा जुजिनो मोननाय नङा हाइस्ट नोङो 30 सेकेन्ड 45 सेकेन्ड ओरैबायदिल' टाइम होनांगोन मोनसे कुइसनाव खहस जेरैबायदि एमआइएलफोराव ओंखायनो एमआइएलखौ नोंथाङा जेब्ला सलुसन खालामगोन आनजाद जागायजेननाय लोगो लोगो नोंथाङा एमआइएलखौ सलुसन खालाम आरो एमआइएलखौ सलुसन खालामनाय समाव नोंथाङा गोसो हो जाहाथे नोंथाङा एमआइएलआव 20 मिनिट्सनि बारा टाइम होआ मानोना नोंथाङा मेथ्सनि थाखाय समखौ बासायना लाखिनांगोन मानोना नोंथाङा मेथ्सखौ सलुसन खालामनानै थारनांगोन नोंथाङा होमबासो नोङो हागोन आरो सलुसन खालामनानै बासो सानखान्थिखौ हायो नङाबा माखासे सानखान्थिनि प्रब्लेमा मा जायो माखासे गोरोबगोन बायदि नोङो ओरैनो साननानै नायोबा लिरालासिनो नायोबाथाय मोनफ्रोमबो अपसनखौ नोङो थार बायदि मोनना लागोन आरो बेनिखायनो नोंथाङा एसे लिरखाब दाजाब दानख' खालामनो गोनां जाखायो मेथ्सनि बेलायाव थ' बेनिखायनो नोंथाङा एमआइएलखौ बर'खौ 20 मिनिटनि बारा होनाङा ओंखायनो टाइम होदों आङो नोंथांनि पेपार 1 एग्जामा 8:30निफ्राय जागायजेनगोन ओमफ्राय नोंथांनि एमआइएल सलुसन खालामनाया बर' साबजेक्टखौ लिरनाया 8:50 जानांगोन 8:50 जायोबा नोंहा 20 मिनिट्स होबाय ना बड'आव बिनि उनाव नोंथाङा आरो इजि साबजेक्टखौ बानायनांगोन इजि साबजेक्ट होननानै बुङोबा माया इभिएसआव बारा साननो गोनां गैया इभिएसखौ नेक्स्ट खालामनांगोन नोंथाङा आरो इभिएसनि थाखायबो नोंथाङा बारा टाइम होनाङा मानोना नोंथांनो मेथ्सनो डाबल टाइम नांगोन नोंथांनो इभिएसआव 10 टाइम नांगोन एमआइएलआव 10 टाइम नांगोन नोंनो मेथ्सआव बेनिख्रुइ डाबल टाइम नांगोन बेनिखायनो नोङो टाइमखौ मोनफ्रोमबो साबजेक्टनिफ्राय 10 मिनिट 5 मिनिट नोङो बासायलांबाय थानांगोन रेहाय खालामना लाबाय थानांगोन जाहाथे नोंथाङा बैखिनि समखौ बै मेथामेटिक्सनि थाखाय होनो हायो हुलिखौ नायखाबाय थानांगोन अलरेडि नायखाबाय था आङो खै मिनिट होखो बारा टाइम होनो मोनखाया नोङो हमना ला नोंथाङा जुदि बिराद कुइसन हाथाराबाबो नोंथाङा मोनसे साबजेक्टआव मेक्सिमाम नोंथाङा 30 मिनिटनि बारा टाइम होनोनो मोनखाया नोंथाङा आरो 30 मिनिट टाइम होनोबा नोंथाङा मेथ्सखौ बानायनो मोनखानाय नङा सियर आरो मेथ्सखौ नों टाइम 30 मिनिटआव हयथ' जों आर्ट्सनि स्टुडेन्टफोरा खायसेफोरा हयथ' 30 मिनिटआव हायाबो जानो हानाय बेनिखायनो नोंनो मेथ्सआव मिनिमामबाबो जोंनो 45 मिनिट बा 1 घन्टा जोंनो नांगौ जागोन आरो बांसिन मानसिनि थाखाय सोरनिबा थाखाय जानाय नङा बियो मेथ्सआव गोरोंखा मानसि मेथ्सआव अनार्स थानाय मानसिफोरनि थाखाय जानाय नङा बियो बेसिकेलि बियो पार्टिकुलारलि मा आर्ट्स बा जायफोरा मेथ्सजों माने लोब्बा गैला गोबां साननिफ्राय मेथ्सनिफ्राय एसे गोजान थाबाय बे मानसिफोरनि थाखाय खिन्थु मेथ्सखौ 45 मिनिटनिफ्राय 1 घन्टासिम नांथारगोन थ' बेनिखायनो बे टाइमफोरखौ बासायनांगोन नेक्स्टआव नोंथाङा खालामनांगोन इंलिस बा इभिएस खालामनांगोन इभिएसखौ खालामबानो जाबाय इभिएसखौ खालाम नोंथाङा आरो इभिएसआवबो नोंथाङा बारा सम होनाङा बेयाव मेक्सिमाम 20 मिनिट्स बारा टाइमखौ नायबाय थाखा 20 मिनिट जादोंबाथाय हानायखौल' फोरबो होलांखाबाय थाबाय पुरा स्पिडाव होलांखाबाय थाबाय हानायखौ हायिखौ नांथ'वा बे खालामनो हागोन टाइम मोनबाथाय दा ओंखायनो लास्टआव 15 मिनिटसो लाखिना दोनबावनांगौ जाहाथे नोंथाङा फार्स्टनिफ्राय खनसे
आन्दाजैनो खनसे होफिननो हायो हाथारि हाथारिखौबो आन्दाज होनांगोन ना बेनिखायनो नोंथाङा लास्टआव जाहाथे बेफोरखौबो बेफोरनि थाखायबो टाइम दोननांगौ आरो बा 10 मिनिटसो लास्टआव बेनिखायनो नोंथाङा नेक्स्टआव नोङो पुरा फुर बानायलांबाय थाबाय नोङो EVS आवबो इनभाइरमेन्टेल आबहावा फरायसंनायावबो नोंथाङा 20 मिनिटसो होनांगोन बारा टाइम होनाङा 20 मिनिट्सनिफ्राय 25 मिनिट 20निफ्राय 25 मिनिट्स आरो बारा टाइम नोङो होनो हानाय नङा नङाबा नोंना टाइमा मेनेज जाखानाय नङा आरो टाइम मेनेज जायाबा नोंथाङा आनजादनि उनाव एखे बाथ्राखौनो बुंनो गोनां जागोन हा टाइम दंमोन आं हाथारिया नायनोनो मोनदिया उनथिंगालै ओरै बुंनो गोनां जागोन थ' नेक्स्टआव नायनांगोन नोंथाङा इंलिसखौ नायथारनांगोन इंलिसा मानोना एसे बे बुजिनो खायसेनि थाखाय बुजिनो गोब्राब बियो एसे साननो गोनां जायो ओंखायनो नोंथाङा बेखौ नेक्स्टआव नायनांगोन नोंथाङा इंलिसनि थाखाय 30 मिनिटसो 30 मिनिटसो नांगोन नोंथाङा इंलिसनि थाखाय 30 मिनिटस होनाय लोगो लोगो इंलिसआव हायोबा 30 मिनिट्स नङा जिमान हायो टाइमखौ खम खालाम जुजिनांगोन 30 मिनिट्सनि मानोना मोनफ्रोम साबजेक्टआव मेक्सिमाम टाइमा जाबाय नोंनिया 30 मिनिट्स स' 30 मिनिट्सनि जिमान 5 मिनिट 10 मिनिट जिमान खम हायो बे थाब खालामनो नाजानाया नोंनि थाखाय इमाननो लाब आरो जिमाननो थाब खालामनो हागोन सलुसन अब्ला नोंनि थाखाय लाब मानोना नोंथाङा CDP आवबो आरो बे मेथामेटिक्सआवबो एसे टाइम बुरजा होनांगोन स' बे मेथामेटिक्स जाहाथे CDPआव नोंथाङा गोबां टाइम मोनो सलुसन खालामनो थाखाय बेनिखायनो बे सहज साबजेक्टफोराव नोंथाङा टाइमफोरखौ खम खालामना लायोबाथाय बैथिं नोंहा बारा टाइम मोनगोन स' बेनिखायनो बेनो नोंथाङा इंलिसखौ खालामबाय इंलिसखौ मेक्सिमाम 20-25 मिनिट्स नांगोन नोंथाङा मेक्सिमाम 25-20 मिनिट्स इंलिसावबो नोङो सलुसन खालामलांबाय हानायखौल' एकदम पाक्का हानायखौल' आरो मानोना बे बारा साननो गोनां थाया जिके टाइप कुइसनखौ 1 सेकेन्डआवनो बानायखानांगौ हमना ला जिके टाइप कुइसन माने मा आं नोंथांनो मोनसे बाथ्राखौ बुंनि जिके टाइप कुइसन होननानै बुङोबाथाय नै साइड मेथड आरो हमना ला जिके टाइप कुइसन ओरैबायदि कग्निटिभ डेभेलपमेन्टखौ जीन पियाजेआ बेसेबां बाहागोआव रानदोंमोन बेफोर जाबाय जिके टाइप कुइसन बेयाव नोंहा साननो गोनां गैया स्किल बाहायनो गोनां गैया कुनु लजिक बाहायनो गोनां गैया मिथिगौबा मिथिगौ मिथियाबा गैला बेबायदिखौ नों 1 सेकेन्ड होनो हायो सलुसन खालामनो स' बेबायदि कुइसनाव जाहाथे 1 सेकेन्ड बा 2 सेकेन्ड 3 सेकेन्डनि बारा टाइम होआ मेक्सिमाम 5 सेकेन्डनि बारा टाइम होआ जिके टाइप कुइसनाव आरो जिके टाइप होनना बुङोबाथाय हमनानै ला हु फाउन्डेड द कग्निटिभ डेभेलपमेन्ट थिउरि जिके टाइप कुइसन बेबो कग्निटिभ डेभेलपमेन्ट थिउरिखौ सोर दिहुनदोंमोन जिके टाइप कुइसन सिम्पल मा थागोन बेयाव कलबर्ग्स इरिकसन्स जीन पियाजे ओरैबायदि थागोन बेयाव नोंहा साननो गोनां गैया केलकुलेसन खालामनो गोनां गैया लजिक बाहायनो गोनां गैया जिके टाइप कुइसन स' जिके टाइप कुइसनखौ मिथिखा जाहाथे 5 सेकेन्डनि बारा टाइम हगारा डाइरेक्ट हमना ला हु डेभेलप द कग्निटिभ डेभेलपमेन्ट थिउरि मिथिगौ मिथियाबा गैला जीन पियाजे इरिकसन ना माने कलबर्ग्स मिथिगौ मिथियाबा गैला इयो ओरै खालामनायाव जाहाथे 5 सेकेन्डनि बारा टाइम होआ जिके टाइप कुइसनाव 5 सेकेन्डनि बारा टाइम होनाङा बास इनो खालामनांगोन CDPआव नोंथाङा गाय साननो गोनां खामानि थागोन थेवबो बियो गोब साननो गोनां गैया बेयावबो केलकुलेसन खालामनो गोनां गैया बाहाय सानबानो जायो बेनिखायनो बेयाव नोङो 25 मिनिट बा 30 मिनिटनि बारा टाइम होनाङा मेक्सिमाम नोङो इयावबो नोङो बारा टाइम होनाङा 25 मिनिट बा 20 मिनिट्सनि बारा टाइम होखानाङा इयाव CDPआबो एखे जिके टाइप कुइसन फैगोन बेयावबो मोनफ्रोमबो कुइसना स्किल टाइप जानाय नङा बेयावबो मोनफ्रोमबो कुइसनखौ साननो गोनां कुइसन फैनाय नङा बेयावबो जास्ट मिथिनाय किसुमान गोसोआव थानाय कुइसन आरो साननो गोनां कुइसना मोननै धरननि फैगोन बेयाव मोनसे जाबाय साननो गोनां कुइसन मोनसे जाबाय गोसोआव लाखिनो गोनां कुइसन स' नोंथाङा गोसोआव लाखिनो गोनां कुइसनफोरखौ जिके टाइप कुइसन होननानै बुङो आरो जायफोरखौ माने गोसोआव लाखिनो गोनां खोथा गैया बुजि मोनबानो सलुसन खालामनो हायो बेखौ स्किल टाइप होनना बुङो थ' बेयाव नोंथाङा जिके टाइप कुइसननि थाखाय 5 सेकेन्ड मेक्सिमाम 5 सेकेन्डनि बारा होनाङा स्किल टाइपनि थाखाय नोंथाङा 1 मिनिट स्किल टाइप कुइसननि थाखाय 1 मिनिट जेरैबायदि हमनानै ला नैबायदिफोरा गथ' सासेनि रावनि जौगानाया माबे थाखोआव बांसिन जायो बे जाबाय नोंनि एसे साननो गोनां जिके टाइपबो गोलैयो एसे साननो गोनाङावबो गोलैयो बे बाहाय सानना नायबा मोनो आरो जेनेबाथाय गथ' सासेया आन्दाज खालामनो गोनां जायो माबायदि मा मोनसे स्टेजआव राव मोनसेखौ रोंथावना बियो माने इनफेन्सि ना आर्लि चाइल्डहुड ना प्रि माने लेटार चाइल्डहुड एसे साननो गोनां जायो थ' बेफोराव जाहाथे 1 मिनिटनि बारा टाइम होआ थ' बेयाव 1 मिनिट टाइम होबाय नोंथाङा स' बेबायदि सलुसन खालामलांबाय थायोबाथाय आं बुंखादों नोंथाङा 20 मिनिट्स 25 मिनिट्सनि बारा टाइम होनाङा मेथ्सनि बादै गुबुन साबजेक्टफोराव दाना मेथ्सआव नोंथाङा खिन्थु बाखि जिमान टाइम आगोलानो थाबाय नोंथाङा मेथ्सनि थाखाय खालामबाय आरो बिन्दास खालामबाय था लाखै हानाय खालामग्रोना ला बरियानो बा हानायखौ बारा टाइम होखानाङा खारन नोंथाङा टाइमखौ खुब बासायनो सेस्था खालामबाय थानांगोन मोनफ्रोम कुइसनावनो टाइम बासायनो सेस्था खालामनांगोन थारमाने मोनफ्रोम कुइसनावनो टाइम बासायनो सेस्था खालामबाय थाबासो नोंथाङा साबजेक्ट वाइसआव टाइमखौ नोंथाङा बासायनो हागोन आरो साबजेक्टखौ बासायनो हायोबाथाय टाइमखौ बासायनो हायोबाथाय बै टाइमफ्रा नोंना मेथ्सआव थांजोब्बाय आरो मेथ्सआव गोलाव टाइम मोनबाय आरो दाना मेथ्सखौ नोङो बरिया आजादि बिन्दास खालामबाय था लाखैनो टेनसन गैया लाखै केलकुलेसन खालामबाय था टाइमखौ नायबाय था लास्टआव 5 मिनिटसो दोन मानोना सिगां जों ML जेब्ला खालामदोंमोन जोङो इयावबो जोङो बाहाय सानबानो हानाय किसुमान कुइसन थाबोयो जोङो बेफोरखौ जाहाथे साननो थाखाय लास्टआव 10 मिनिट बा 5 मिनिट टाइम दोनो आरो ओंखायनो टाइमखौ नायबाय थाखानांगोन थारमाने जाहाथे नोंथाङा टाइमखौ 25-20 मिनिट्सनि बारा होआ मेथ्सनि बादै गुबुन साबजेक्टफोराव मेथ्सआव लास्टआव बानाय मेथ्सआव जिमान होजोबखाबानो जाबाय 1 घन्टा 45 मिनिट जिमान होयो
मेथ्सनि थाखाय नोंथाङा मेक्सिमाम नोङो मिनिमामबाबो नोङो 45 मिनिट थाखाय 45 मिनिट बासिना लाखिनो थाखाय नोङो जुजिथार आरो 45 मिनिटखौ नों इजि बासायनो हायो बर'आव 5 मिनिट बासायनो हाबा आधा घन्टा खामजोबालासिनो 25 मिनिटखौनो फोजोबनो हाबा इंलिसाव 25 मिनिटखौनो फोजोबनो हाबा आरो नोङो EVS आरो CDP-खौ 5 मिनिट कमन आधा घन्टा लायालासिनो 25 मिनिटखौनो फोजोबनो हाबाथाय नोंथाङा 20 मिनिट रेहाय जाबाय स' बे 20 मिनिटखौ नोंथाङा मेथ्सआव हैनो हागोन स' मेथ्सआव 20 मिनिटखौ बेसेबां जागोन एथिंगाले 30 एथिंगाले 20 एथिंगाले 45 मिनिट 50 मिनिट मोनना दोङो स' 50 मिनिटआव नोंथाङा मेथ्सखौ आजादि बानायनो हागोन थ' बे जाबाय मेथ्स कम्पिटिटिभ एग्जामाव टाइम मेनेजमेन्ट खालामनायनि मेथडा स' time management is very important in getting success in any competitive examination. आरो not competitive examination ल' नङा बियो time management plays a significant role in getting success in life. Success जानायाव time management आ बिराद गिदिर बिफाव लायो जायहा time manage खालामनो रोङा बे success जानो या बिथांनि थाखाय बिराद टान मानोना नोङो time manage खालामनो रोङाबा नोङो ओरैबायदि जागोन नोङो बेयाव मोनसे मावथारनो गोनां खामानिखौ नों टाइम मोननाय नङा जेरैबायदि नों हमना ला टेटनि थाखायनो गोबाङानो दा टाइम मोनाखै आं फरायनो टाइमखौनो मोनालै आंहा बिराद बिजि आं स्कुल थांनांगौ आंहा मास्टार मावो प्राइभेट स्कुलाव आंहा माबा खामानि मावनांगौ सोरबा हालेवनांगौ माइ गायनांगौ आं टाइमखौनो मोना सोरबाया बुंगोन खांसि सुनो थोरसि ओंखाम संनो आं संबाय थानो गोनां जायो टाइमखौनो मोना बिकज इउ डोन्ट नो हाउ टु मेनेज अ टाइम आरो जेब्ला नों टाइमखौ मेनेज खालामनो रोङा ना नोङो मालाबाबो फरायनो थाखाय टाइम मोननाय नङा नोङो मालाबाबो नोङो मोनसे खामानिखौ मावनो थाखाय टाइम मोननाय नङा खिन्थु नोङो टाइम मेनेज खालामनो रोङोबा नोङो 24 घन्टायाव 24 आवार्स इन ए डे खानसेयाव 24 घन्टा थायो 24 घन्टायाव नोङो टाइम मेनेज खालामनो रोङोबाथाय एभेलेबेल टाइम मोनो नोङो स्कुलाव प्राइभेट स्कुलनि मास्टार खासेया 9टायाव स्कुलाव थाङो 9टायाव नङा 8:30 बा 7टायाव स्कुल थाङो हमनानै लाबाय 7टानिफ्राय स्कुल थाङो 3टायाव गबोयो 3टानिफ्राय मा खालामो नोंथाङा नेङो मिथिगौ आंबो नेङो जिरायनो लुगैयो मुरुनो लुगैयो मुरुबाय नों 1 घन्टाखौनो मुरुबाय जे हराव नों मा खालामो हर बोहैनाय हमना ला सोरबा प्राइभेट स्कुलनि मास्टारा बोहैनायखौ मोनसे साबजेक्ट हमना ला फरायनायखौ मोनसे साबजेक्ट हमना लानांगोन बोहैनायनि थाखाय 2 घन्टा फरायनायनि थाखाय 2 घन्टा मेनेज खालामल'सो रोंनांगौ बियो बे नङा जे बोहैखौ हरसे नाय प्राइभेट स्कुलनि मास्टार नोङो बोहैखौनो हरसे नायजोबखानि न' मानोना टाइम मेनेज खालामनो रोंनांगोन ना नोङो बोहैनायनिखौ नोङो 3 घन्टा होबाय नोङो टेटनि फरायनायनि थाखाय 2 घन्टा होबाय माथो थ' बै बुस्थुआ जेब्ला नोङो मेनेज खालामनो रोङा ओंखाम संनायनि थाखाय 15 मिनिट आधा घन्टा 1 घन्टा एबा मोनसे होबाय थ' टाइमखौ रानना लानांगोन आरो सबनि थाखाय मोनसेयावनो होजोबनाङा थारमाने स्कुलाव थांनायनि नामावनो माने नों 24 घन्टा होजोबाना जोङो हराव जोङो मा फुङाव नों 3टायाव सिखारनांगोन 4टायाव सिखारनांगोन जोङो किसुमान खामानिखौ बानानैसो टाइमखौ गोलाव जोङो खरस खालामनानै लायो जोङो फुङाव 7टायाव उथिबा महा टाइम मोनो नोङो 4टायाव 3टायाव उथिनांगोन 3टायाव 4टायाव उथिबा नों आमदानि मेरला टाइम मोनो स' बेबायदि स' आं बेफोरखौ बारा बुङा गोबाङानो मिथिखागौ थेवबो आं जि बुजि मोनगौ कम्पिटिटिभ एग्जाम आं गोबां कम्पिटिटिभ एग्जाम होफ्लेबाय थानाय मानसि आं गोबां प्रिलिमिनारियाव पास जायो नाथाय आङो किसुमान साबजेक्टआव आं दुरबल दङ नालाय बेनिखायनो आं किसुमानखौ हयथ' दा मेन एग्जामाव हायाखैबो आं बुहुत SSC एग्जाम सेन्ट्रेल लेभेलनि केप सेन्ट्रेल पुलिस आर्म फर्सआवबो आं पास खालामखाबाय थ' बेबायदि बुहुत आङो SSC फोरावबो रेलवेफोरावबो आं प्रिलिमिनारिफोरखौ बुहुत बार पास खालामखांबाय आरो बुहुत फेल जानानैबो बुहुत गियान मोनो मानसिया ओंखायनो दा मर इउ फेल दा मर नलेज इउ गेट होनना बुंदों जिमान फेल जायो इमाननो साक्सेस माने इमान नलेज मोनो आरो आंबो बुहुत बिदिनो कम्पिटिटिभ एग्जाम होफ्लेबाय थाना फेल जाफ्लेबाय थानानै आङो बुहुत गियान मोनबाय आरो बुहुत आङो कम्पिटिटिभ एग्जामनि सोमोन्दै मिथिबायबो दा बेनिखायनो आं एक्सपिरियेन्सनिफ्राय नोंथांमोनखौ बुंदों जाहाथे नोंथांमोना बेबायदि प्रब्लेमफोरनिफ्राय भुगिया थ' आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो गोसो गैया दाना नोंथांमोना आं देखायनो नागिरदों बे फर्मखौ बोरै फिलआप खालामो माबायदि फर्म फिलआपनाया बोरै जायो बेखौ देखायनो नागिरदों फै जों बेखौ नायनोसै बिनि उनाव आंनि भिडिअआ जोबखानोसै अके फै दाना जोङो बे OMR शिटखौ बोरै फिलआप खालामो आरो एन्सारफोरखौ बोरैहाय सायख'नांगौ आरो माबायदि दागो फोननांगौ बेखौ जों नायनोसै नै फ्रेन्ड्स नैबे फर्मखौ नाय नैबे फर्मा जाबाय टेट एग्जामनि डाइरेक्ट गभर्नमेन्ट माने गभर्नमेन्टआ प्रिपेयार बानायनाय टेट एग्जामनि OMR शिट नङा बियो जास्ट जोंनि गरेस्वर टेट कचिं सेन्टाराव जोङो मक टेस्ट लादोंमोन आरो मक टेस्ट लानायाव जोङो टेट एग्जामाव OMR शिटआ बोरै जायो बेयाव फर्म फिलआप बोरै खालामनांगौ बेखौनो माने डाइरेक्ट सोनारनानै बिनि सायाव सोनारनानै जोङो एक्जेक्टलि माने सिमिलारलि जोङो OMR शिटखौ बिदि बानायदोंमोन आं दा नोंसोरनो बेखौ बोखावनानै देखायनो खाथियाव लाबोनानै नोंथांमोना नायबाय थाजागोन नैबायदि दा जोङो नायनोसै बेखौ माबायदि फिलआप खालामो जेनेबा नैबेथ' बायदि थानोसै नैबे फर्मा बिदि नुगोन नुनायाव दा आं खावसे खाना बोनानै देखायनि दा नैबे जेनेबा नैबेथ' नैबे थागोन बायदि जोंनिया दा नैबे गरेस्वर टेट कचिं सेन्टारसो नालाय बेबायदि थागोन दा नैबे नुदोंना नोंथांमोना बेयाव रुल नं नैयाव टेस्ट बुकलेट नाम्बार लिरनो होगोन
नाम थागोन नाम थागोन ओमफ्राय बायदि बायदि थाबावगोन टेट एग्जामाव मा दोनगोन बिसोरनि बाथ्रा बियो जायखिजाया नैबे जाबाय जास्ट नमुना बे सिम्पोला बेबायदि आरो आं दा नोंसोरखौ नोंथांमोनखौ मोनसे खालामनानै देखायनि रल नाम्बारखौ बोरै जेनेबा फिलआप खालामो बेखौ आं मोजाङै देखायना होनि नोंथाङा नायबाय था आङो बोनानै देखायनि बेखौ नायदों नै हमना ला नोंथांनि रल नाम्बारा माबा मोनसे ओरैनो लिरनि आरो आंना नोंथांमोना गावबा गाव रल नाम्बार लिरबानो जाबाय हमना ला नैबायदि रल नाम्बार नैबायदि दङ आरो हमनानै ला नोंना जायखिजाया आं मोनसे लिरनो नाम्बार ओरैनो 37105289 एबार हमनानै ला ओरैनो आरो 4 बेनिफ्राय जायखिजाया आरो ना बेबायदि जाबाय आरो हमना ला 3710528940 बेबायदि नोंथाङा बै लांदां जायगाफ्राव बेबायदि लिरनांगोन दाना लिरनानै नोंथांनि नेक्स्ट कामा द नेक्स्ट टास्क इउ हेभ टु डु इज बेयो जाबाय मा मिथिबायना दाना नैबे फार्स्टआव 3 गैया होमबा दाना 3 बाथाय नैबे 3 नैबे सबनिफोराव नोंथांमोना बे भिडिअआ मोजां क्लियार जायैखाय नुवाखै नैबे मा जानांगौमोन नैबे जेनेबा आरो आं एसे लाइटखौ होनानि नोंथांमोना नुबायना नैफोर थारमाने मा दंजोबो नैफोर गासैबो गुल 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 दङ ना दुलुर बेयाव गासैबो नैयाव से दंजोबो आरो ना नुहुराखै खिन्थु बेयाव नै बे लाइनाव गासैबो नै दङ आरो ना नै लाइनाव गासैबो 3 ओरैबायदि दङ आरो दाना नै जों नायनो जोंनि रल नाम्बारा मा 3710522940 नै 3 नुदोंना जोंथ' लिरखांबाय दा 3खौ जोङो नै दुलुर सिनाव जोङो ओरै गल खालामनांगोन आरो होमबा मोनसेया 3 नैबे 3 नङा होमबा बे 3खौ जों दाना दुलुर बोनांगोन आरो जों दा बेखौ ओरैबायदि खोब मोजाङै आरो ना दुलुर सिननि बाहेरथिं खारला नाङा आरो ना ओरै बोदला नाङा आरो ना बेबायदि दाना जों 3 बोबाय दाना जोङो माजों आंनि रल नाम्बारा 3 नि उनाव 7 दङ दाना 7 डिजिटखौ जों ओरै नागिरबाय ओमफ्राय जोङो नैबे 7 नङा नैबे 7 निया नैबे 7 ना बे 7 आरोखि नै 5 6 7 नैबे 7 होमबा जोङो बे 7खौ थोंजों नै 7 निफ्राय फैनांगोन नै 7 थोंजों जों फैयै नैबे 7 नैबे 7 निया होमबा जों 7खौ नैयाव ओरै दुलुर खालामनांबाय आरो बे दुलुर खालामलायबाय दाना जोङो आंनि रल नाम्बारनि 3rd डिजिटआ मा नैबे 3711 होनबाथाय बे थोंजों लाइन ओरै फैलायनांबाय आरो वाननि सायावनो दं होमबा बे नैखौ ओरै खालामलायबाय आरो जोङो दाना बेनि उनाव मा दङ 0 दं नै लाथिख' दं 1नि उनाव लाथिख'खौ जों बे लाइनाव नागिरनांगोन आरो ओरै नागिर फैनानै लाथिख'आ नै लास्टआव दङ आरो होमबा जोङो बेखौ ओरै दुलुर खालामनांगोन एकदम गोरोन्थि खालामथारना आरो नोंथांमोना गोरोन्थि खालामबा खिन्थु नोंथाङा OMR सिट गुबुन मोनसे मोनफिनाबो जानो हानाय मोनखाया हिसाबाव बोरैबा मास्टारफ्रा कायदा कुयदा खालामनानै इनभिजिलेटरा होयोबासो मोनगोन आरो खिन्थु आसा खम मोननाय नङा बिदि लाथिख'नि उनाव मा दङ नेक्स्ट दि सानजिमाया 5 दं 5खौ जों बे लाइनाव नागिरलायनांबाय नै लाइनाव नागिरनांगोन आरो बेयाथ' नैबे 1 नैबे 3 नैबे 4 नैबे 5 जाखागोन नङा होमबा नैबे 1 2 3 4 बा नैबेनो 5 आरो इयाव नुखो नैबे ओरै थाखायोबा नोंलाय नैबे दा फिसा सावगारि आं मबाइला केमेराया मोजां नोंखाय नुसनाखै नैबे जायखिजाया ओरै सानबाबो जाया आरो नैबे सिङाव फिसा लिरनाय दंखायो 5 नैया बेखौ ओरै गल खालामलायबाय मोजां खालामनांगौ खुब डिसिप्लिन भाबै आरो ना लिरलायलासे खारला खासि नङा आरो ना दाना नैबे 2खौ नायबाय बायनि उनाव 2 डिजिट दं 2 डिजिटखौ जों नायगिनसै नैबे 1 नैबे 2 नैयाव 2 बोनांगोन ओरै मोजां बोनांगोन आरो गोसो होनानै बे समायाव जाहाथे नोंथाङा रावखौबो गोसोखाङा न'आव फिथा गुन्दै अनला मैगं अमा बेदर संना फैदोंबाबो जाहाथे बेखौ गोसोखांहरा आरो नङाबा नोंथाङा बे मैगं गोथावखौ गोसोखांहरबाथाय ओरै लिरलाबा नोंथाङा काटा थांबाय आरो थ' खुब हुसियार आरो खुब माने सांग्राङै लिरनांगोन बेखौ बिनि उनाव 8 दङ 8 ओरै नायै फैबाय जों नायै नैबे 9निया होमबा जों बे 9खौ ओरै बोलायबाय आरो ओरै बोलायबाय खुब गोसोना लिरनो गोनां जायो नोंथाङा बे समाव जेबो बाथ्रा गोसोखांनाङा एकदम बेखौल' गोसोखांनांगौ आरो नङाबा बोरैबा 1 सेकेन्डनि नोंथाङा जुदि बोरैबा बाहाय मुथिबा बोदलाबायबाबा सेस नोंथाङा गासै एग्जामनि थाखाय नोंथाङा बन्सित जानांगोन आरो बेनिखायनो नोंथाङा बे समायाव जेबो गोसोखांनाङा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दङबा बेफोरखौ दसे समाय दोनथ' आरो 9 नाम्बारखौ नै 9 दं 8 दं मा दं 9 डिजिटखौ जों नायगिरबाय नायै बे 9निया जोङो 9खौ ओरै खालामलायबाय आरो नै हामलायबाय दाना जोङो बे थांलाय 4 दङ 4खौ फटाफट खालामसै नैबे 4निया नै 4खौ नै बोलायबाय आरो नै 4आ नैथिबो नुयो नैथिबो नायनो हायो नैया जेरै मेरै सुबिदा दं आरो नैथिबो ओरै नै 4 दाना नैबे 0 नै लास्ट थाखाय नै 0 आरो दा बेबायदि टेस्ट बुकलेट नाम्बार थागोन टेस्ट बुकलेट नाम्बारा जि थायो आरो ना नै हमना ला मालाबा माबाबो थायो एलफाबेटबो थायो ओमफ्राय डिजिटबो थायो दा नै हमना ला ओरै 45 7 ओरै माबा थानोबो हानाय बा नै हमना ला आं ओरैनो होनि नै हमना ला 720 आरो टेस्ट बुकलेट नाम्बारा जेनेबा होमबा 7 दहायनि बायदिनो 7खौ नागिरनानै 7आ नैबे बोलायबाय ओरै मोजां बोनांगोन आं दा सम गोलाव जागोनखाय थाब बोदों नैबे 2आ नै फैबाय नैबे 2 नैबे 0आथ' नैबे 0 नै फैगोन आरो ओमफ्राय नैबे नामखौ लिरनांगोन नामखौ लिरबाय नै हमनानै ला ओरै लिरबाय नामाथ' गावबा गावनि हेन्ड राइटिंजों लिरबाय ओरै
लिरबाय नैयाव जेबो गैया बेबायदिनो ओमफ्राय नै मबाइल नाम्बारफोरखौ डेटखौ लिरनांगोन बिनिफ्राय रुल नाम्बारखौ नोंथां नैबे रुल नाम्बारखौ ना नोंसिना थांनाय खनसेनि टेट एग्जामनि बायदिब्ला नैबे रुल नाम्बारखौ माने हांखोजोंबो लिरनांगौ जेरैबायदि 3 होनदोंना नैबायदि मोनसेबा जागा मोनसे थायो आरोना बेयाव लिरनांगोन नोङो 3 7 1 0 होननानै हांखोजों लिरनांगौ आरो नैबायदि हमना लानाया जागा मोनसे थागोन बेयाव ओरै 1 ओरैबायदि आरो 1 1थ' नङा 3 ओरै 3 बेनिफ्राय ओरै 7 ओरै हांखोजों लिरनांगौ आरो जागा मोनसे थागोन आरो आगोलाव दङमोन दा थागोन थाया मिथिया थानांगोन बायदिबो मोनो आरो थायोबाथाय बिदि लिरबानो जाबाय आरो नोंथांमोना थ' बे जाबाय माबायदि OMR शीटखौ गागायनो डिटेल्सखौ OMR शीटआव गावनि डिटेल्सखौ बोरैहाय एन्ट्रि खालामनो बेखौ आं देखायबाय दा नोंथांमोननो देखायनो आं एन्सारखौ बोरैहाय एन्ट्रि खालामनांगौ एन्सारखौ बोरैहाय दागो फोननांगौ दा नोंथांमोना नैबे जाबाय एन्सार शीट नैबे जाबाय जोंनि गरायसर टेट कचिं सेन्टारनिसो दै बियो अबा नोंथांमोना नंगोन बिनो टेट परिखानि सरकारनिफ्राय इसु जाखानाय OMR शीट नामा बिदि साननो हागौ लिक जादों होननानै बबेबा पेपारफोर होबा आंखौसो जेलफ्राव खारहोगोन दा बिनिखायनो आं बुंदों नैबे जाबाय जोंनि जास्ट टेट कचिंनि सेम्पोल बियो बेखौ नायबानो बुजि मोनगोन आरो दा नैयाव दङ नैयाव जों गांब्रैल' साबजेक्टनि कचिङाव फोरोंदोंमोन नालाय बेनिखायनो गांब्रैल' साबजेक्टनि दं बेयाव मार्क्सनि बेथु माबाया नैबे OMR शीटनि सुबिदाया दा नोंथां हमना ला बै सावगारि नायनाय नोंथांमोना सावगारियाव मोनसे कुइसन होदों आङो बे कुइसनाव मा दोङो which one of the following is not a part of child development गाहायनि माबे मोनसेया गथ' जौगानायनि खुदिया जौगानायनि बाहागो नङा हमना ला जों बेखौ नायनो बियो नै मा दोङो बेयो कुइसन नाम्बारा बेसेबां सिरियाल नाम्बारा 61 कुइसन नाम्बारा 61 बा जोङो दाना बेखौ गाहायनि माबे मोनसे गथ' जौगानायनि बाहागो नङा जों बेखौ नायनोसै ए नाम्बारा मा दोङो ए नाम्बारा इक'नमिक डेभेलपमेन्ट बि नाम्बारा ससियेल डेभेलपमेन्ट सि नाम्बारा लेंगुवेज डेभेलपमेन्ट आरो डि नाम्बारा इमोसनेल डेभेलपमेन्ट मा मोनसे गथ' जौगानायनि बाहागो नङा होमबाथ' इक'नमिक डेभेलपमेन्ट ए नाम्बारा होमबा मा 61 सोंथि नाम्बार 61 नि एन्सारा मा ए होमबा जोङो नैयाव नायगिरनांगोन बेखौ नैयाव नायगिरनांगोन जों दाना 61 माबे नैबे 61 नैबे 61 नैबे जोंना कुइसनाव नायबाय 61 नि एन्सारा राइट एन्सारा ए आ होमबा नै 61 खौ नायगिरबाय जोङो 61 नि राइट एन्सारा नै मोनसे ए नैबे बि नैबे सि नैबे डि दा नै फिसा फिसाखाय नुवाखै जेखि जाया नैबे ए नैबे बि नैबे सि नैबे डि होमबा नै 61 नि एन्सारखौ जों कुइसन पेपाराव नायबाय कुइसन पेपार एक्सट्रा थागोन नालाय नैबे एन्सार शीटसो कुइसन पेपार एक्सट्रा थागोन कुइसन पेपाराव नायबाय जोङो कुइसन पेपाराव नुबाय जोङो 61 कुइसननि 61 नाम्बार सोंथिनि फिननाया अपसन ए आ नंगौ होमबा जोंनिया पेपारनि दाना माबा एन्सार शीटआव नायबाय माबायाव OMR शीटआव नायबाय 61 खौ नायबाय 61 होमबा एन्सारा नै मोनसे ए आ होमबा 61 नि अपसन एन्सार ए आ नै 61 नि कुइसननि एन्सारा ए आ बेबायदि होनांगोन दाना जों हमना ला बेबायदिनो कुइसन 1 हमना ला नैबे कुइसन 1 निया जोङो पेपाराव नायबाय कुइसन पेपार एक्सट्रा थागोन नालाय कुइसन पेपार नायबाय जोङो नैबे कुइसन नाम्बार 1 खौ सोंथिखौ नायबाय कुइसन नाम्बार 1 नि सोंथिखौ नायनानै जों अपसना मा मोनसेया जोङो नायबाय ए आ अपसन ए आ कारेक्ट अपसन बि आ कारेक्ट ना अपसन सि ना अपसन डि हमना ला कुइसन नाम्बार ए नि अपसन डि आ कारेक्ट अब्ला नोङो नै कुइसन नाम्बार ए फैबाय निया नैबे कुइसन नाम्बार 1 होमबा अपसना मा मोनसेया कारेक्ट कुइसन नाम्बारनिया सोंथि बिलायाव जों नायखाबाय अलरेडि जोङो मोनबाय जेनेबा हमना ला सोंथि नाम्बार 1 नि कारेक्ट एन्सारा डि आ होमबा जों सोंथि नाम्बार 1 निया होमबा जोङो बिनि डि नाम्बारखौ दागो फोननांगोन ए बि सि डि नैबे डि निया होमबा जों बेखौ ओरै दागो फोननांगोन स' बेबायदिनो आरो गासैबो बिदिनो समान खिन्थु गोब मोजां फोननांगोन ओरै लिरलाबायनाङा आं दहाय बुंखाबाय बिदि लिरलाबायोबा आरो नैबे सिमानि ओरै बाहेर थांनाङा हमना ला ओरै सिमानि ओरै बाहेर थायो लावबं लुबं जानाङा अब्लानो खोब डिसिप्लिन भाबै होबानो नोंथाङा टाइमखौ मेनेज खालामनानै आरो आनजादखौ इजिलि मालाबाबो एन्ट्रि खालामनायाव भुल जानाय नङा आरो इजिलि नोंथाङा माने एन्सारनि कुइसन एन्सारफोरखौ होनो हागोन स' फ्रेन्ड्स आं सानो नोंथांमोना OMR शीटखौ बोरैहाय एन्ट्रि खालामो OMR शीटआव एन्सारखौ बोरैहाय दागो फोनो बेनि सोमोन्दै डिटेल्स बुजिना मोनबाय स' आं सानो बुजि मोनदों आरो बुजि मोनदोंब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव इयुननि भिडिअ आरो मोजां आं टपिकखौ लानानै डिसकास खालामगोन नोंथांमोना गोबां हेल्प मोनगोन आरो माबाफोर मिथिनो दङोबा आंनो सोंहरबानो जाबाय आं हेल्प खालामनो नाजागोन आं जेब्लानो टाइम मोनो अब्ला नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन स' आरो इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों बाय